Hey, y'all, come look at this. Mahai abo James ke गोसोखांथाराखै नामा जेब्ला आंहा मा होनो आइफन थायो अब्लाना सिगांनि नोकियाखौ मानो गोसोखाङो बे फाग्लियालाय आफा फन ओंखारबा आरो आइफनखौ ज्राब गारनानै आफा फनखौसो लागोन नामालै बेलाय माबा मोनसे रोजाबनांगौ माबा मोनसे रोजाबा ट्रलसो खालामलायगोन गिनो गोनां होनदो ओंखायनो बहन डर गई बहन डर गई मेदामाबो गिनो रोङो आं सानदोंमोन गेमस्ट्रीनि डिक्शनारियाव गिनाय सोदोबनि वर्डसानो गैया होननानै आंनि साननाया गोरोन्थि जाबायलै गोरोन्थि जाबाय भाई मारो मुझे मारो मारो आं आबो आंखौ I love you होनलाय I love you Oh my god wow अच्छा आं दिनैसो मिथिनो मोनदों माने माखासे सेंग्राफ्रालायनो माबा गेमस्ट्रीनि भिडिअ नायाबानो हराव उन्दुलाङानो कुछ भी आं आबो आंखौ I love you होनलाय I love you अच्छा बेनि थाखायनोथ' नायो बड़ा हरामी हो बेटा तो खुलुमबाय तो गिबि नोंथांमोननो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गुदुंजों खुलुमनाय सिमनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थामनेल मिथिखाबायानो जानो हागौ नोकिया भार्सेस आइफन भार्सेस नोकिया माने गेमस्ट्री वर्सेस जेम्स तो देख रहे हो ना स्ट्रेटजी देख रहे हो जोंहा मोनसे बर' YouTube कम्युनिटियाव जों जुदि रिसार्च खालामो अब्ला नुनो मोनो जे बयनिख्रुइबो सोरनि लाभ स्टोरिया गोबावसिन जोरदों माने मोजां मोनलायनायनि दावराव दावसिया माने बेसेबां गोबाव जोरदों एबा बेसेबां गोलावसिम जोरदों होननानै नोजोर होनो थाङोब्ला जों नुनो मोनो जे एबा सलेबाय एबा आरो ससियेल मिडियानि एबा खौरां बिजोंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला माने जोंनि बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गोलावसिन दावराव जानायानो जादों मिस्टार जेम्स आरो लोगोसेनो मिस गेमस्ट्री दैमारि बेसेबां गोलाव आरो जोरबावगोन बिसोरो रेकर्ड खालामबाय दे खिन्थु जोंनि बर' YouTube कम्युनिटियाव माने गोबावसिनहालागै माने मोजां मोननायनि दावराव खालामलायनायाव Oh my god माने ओरैबायदि माने मास मोनसेसो सिरि थासिगोनलाय एबा मास मोननैसो सिरि थासिगोनलाय आरो मास मोननैनि उनाव प्लट ओंखारफिनसिगोनलाय आरोना गेमस्ट्री जेम्स ट्रेन्डिं माने ससियेल मिडिया होननानै बुङोब्ला माबाया भाइरेल जानानै फैयो जों मिथिया आरोना माने माया मा बुस्थुआ मा समाव मा भाइरेल जायो जों जेबो हमनोनो हाया नङा होमबा तो माब्लाबा मोजांबो फैयो माब्लाबा गाज्रिबो फैयो दाना फैलायबाय जोंना नोकिया भार्सेस आइफन तो बिदिब्ला जों नायना लानोसै थौदो जोंहाल' आरो माथो खालामनांगौ आरो जोंहालाय नायनांगौल'खासो नङा होमबा नायदो मिनिदो बासियार माहाय आबो जेम्सखौ गोसोखांथाराखै नामा आं हले मेगनाव नायनानै एसे गोसोखांनाय बायदि नुदों खिन्थु खोन्थायाखै आरोना माने गोसोआ माबा मोनसे बुंदों मेगना माबा मोनसे बुंदों ओमफ्राय खुगाया माबा मोनसे बुंनाय बायदि मोनदों आङो जेब्ला आंहा मा होनो आइफन थायो अब्लाना सिगांनि नोकियाखौ मानो गोसोखाङो तेजस्वी लोग हैं हमारे पास कितने शानदार विचार रखते हैं जी जेब्ला आंहा मा होनो आइफन थायो अब्लाना सिगांनि नोकियाखौ मानो गोसोखाङो बे फाग्लियालाय आफा फन ओंखारबा आरो आइफनखौ ज्राब गारनानै आफा फनखौसो लागोन नामालै बेलाय और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है तो बिथाङा बुंदों आरोना एग्जाम्पल होदों होननानै तो अब्ला आं मोनसे नायहरदों आरोना सानहरदों आरोना तो नोंथांमोनानो नायदो बे बाथ्राया थारना नंखाय तो बिदिब्ला आं मोनसे आरोना स' जोंनि बिमा बिफा माने गोजाम नालाय आइफनखौनो सानना लादों आरोना जेथिया माने सापज हमनानै लादो गोदान बिमा बिफा अननाय सोरनिबा गोदाननि अननाय सोरबा मानसि मोनबाय अब्ला माने गोजामखौ बावगारलांनांगौ ये कौन सी लॉजिक हो गया ओ अच्छा हम तो छूतिया है ना शाबाश बेटा बहुत बढ़िया मुन्ना तो लाग्रानिखौथ' बाद होदो मानसिनि गोसोआ माने थाथेरखाया नालाय
मोजांसिनखौ मोनबा मोजांसिन मोजांनि उनाव मोजांनि मोजां खारलांबाय थानो नागिरो मानसिनि गोसोआथ' माने हमथा जाखाया नालाय नङा होमबा थ' बिदिब्ला जोंहा नकिया सारा मा होनो एसे खोनासंना लानि थौ आं जेबोला 2017 आव iPhone 6 लायोमोन अब्लानिया सासे सिख्लाया Vivo मबाइल बायलालासो लायोमोन नोंथाङा जुदि सावजायै माने खामफ्रामजोबखाबाय बिगुरफ्रानो गैला अबस्था गैला होमब्ला नोंथाङा जे सामफ्रामबो माने गाइखेरजों दुगै जालाय दाउदैजों दुगै जालाय माजोंबा दुगै जालाय होमबा नोङो गोदोनि बायदि जाफिना समझ रहे हो ना मैं क्या बोलना चाहता हूँ बड़ा हरामी हो बेटा आरो मानसिया iPhone 12 लाबानो ब्रेन्डेड जाया मबाइलासो ब्रेन्ड आइफोना मानसिया ब्रेन्डेड जाया आरो सासे सिख्लाया सेंग्रा मानसिखौ गोसो थोनानै सेंग्रा मानसिजों लाइन मारिनानै हाजार रायजोनि सिगाङाव देखायब्लाबो आङो सेलुट मारिगौमोन नाथाय सासे बोराय मानसि Oh my God! Wow! बाथ्रा फावफोरावसो मोनोलै बेफोर बाथ्राखौ सार मायाव मोनोमोनलाय मा होनोमोनथाय मानसिया बोरायबाबो मायाबा बोरायाना मा होनलायलाङोमोनथाय बिदिब्ला जों एक्सपेरिमेन्टखौ खालाममारनि बबे डेन्जारसिन नकियाया डेन्जारसिन ना आइफना डेन्जारसिन थुदो हाखायो जोंना सलायबाय बिदिखौ मालूम ना अभी मजा आएगा ना तो मिनि आंबो माबा हायाव उन्दुनानै मिनिलायलांसिगोन फाग्लानो करो हाथ जोड़ के मैं तो जेखियानो जाया मानो तो फोजोबनायनि सिगां मोनसे खोथाखौ जोङो बुंनो गोनां जागोन जे तो नाय मानसिनि जिउजों अबेबा मोनसे मुवाजों जों माब्लाबाबो रुजुजाया बेयो रुजुजाथावनायानो नङा होमबा स' बेयो मोनसे सानजाथावै बाथ्रा तो जेखियानो जाया मानो तो बेफोरबायदि फिसा बुस्थुफोरखौ ट्रेन्डिंआव बेखौ जे होफबलानानै बानायनांगौ बिदिखौ आं लुबैलालै माबा मोनसे सोरबा जुदि बेनि सायाव माबा मोनसे सोलोंनो मोनोब्ला अब्लाना एसे सानजाथाव आरो नङा होमबा तो मालाया जेखियानो बुङा मानो तो बेसेबां मोनसे गोलाव लाइभ भिडिअ माबा मोनसे नङा माबा मोनसेयाथ' एसे भुलफोराथ' नागिरबा मोनलांखायोआनो नङा होमबा मोनसे नङा मोनसे स' आं सानो जे बेफोरखौ माने लाबोयैयानो मोजां जायो एसे माबा मोनसे सोलोंजाथाव ओमफ्राय दानिया आं बुंनो सानगोन जे आइफन बिएस एन्ड माबा नङा होमबा नकिया बे समाव आं मोनसेल' बाथ्रा बुंनो लुबैगोन स' जाय मानसिया गोजोनो बेयो गोजोनखागोन आइफन मोनबाबो जाय मानसिया माने गोजोनखागोन आरो नों लाग्रानि सायाव डिपेन्ड खालामगोन जे बियो नों मा लानो लुबैयो नङा नोंनि लुबैनाया माबायदि जेनेबा स' सोरबा जुदि नकिया लाबाबो गोजोनखागोन माने जाय एसे गाहाय लेभेलनि मानसि बिनि लुबैनाया गाहायानो जाखागोन स' बेनिखायनो बिनि नकिया होयोब्ला अभियासलि गोजोनगोन नङा होमबा आरो लोगोसेनो जाय गोजौ लेभेलनि मानसि बिसोरो आइफन नांखागोन एबा आइफन लानो गोसोखा होमबा बे आइफन मोनबासो गोजोनखागोन बेनो माने नोंथाङा जुदि नोंथांनि लुबैनायनि सायाव डिपेन्ड खालामो नोंथाङा मा लुबैदों स' बेनो आरोना नङा होमबा बिसोर गावबागाव खामानिखौ होगोन जुदि सासे गिदिर गोलाव जायफोर बिजनेस हेन्डेल खालामो बिसोरनोथ' आइफन नांखागोनानो नङा होमबा एबा बिसोरनि थाखाय आइफना मोजां जायो नङा होमबा आरो लोगोसेनो जायफोर माने जेबो लेखा फरा रोङा बिसोरनो फनल' खालामो बिसोर नकियानो जथेस्थ' बेखौनो मोननानै गोजोनगोन स' मेन बाथ्राया बेनो जाबाय जोंना आब' केमिस्ट्रिया आफाफन मोनोब्ला आइफनखौबो गारनानै खारगोन नामाथाय Oh my God! Wow! तो बास दिनै भिडिअखौ एसेयाव फोजोबबाय तो आं लुबैया जे सोरनिबा चेनेलाव थांनानै सोरखौबा माबा बुंनाय गाज्रि बुंनाय स' बे भिडिअखौ जास्ट फर एन्टारटेनमेन्टआव बानायनाय जादों तो नोंथांमोना बेखौ एन्टारटेनमेन्टनि ला थांना गाज्रि खालामैना नङाब्ला आंखौबो बारनानै जानो हागौ मिथिदोंना नोंथांमोना गजब बेइज्जती है महर मुसिरंबो बांद्राय दा बासिखा बेखौ गारलाय बैखौ लालाय दा खालामखा गरम सिंग्रा मोनफ्लांबा नोंनि खावलाया गोजाखा